हेलो लोगोफोर नैलै नोंथांमोननो आं मोनसे बाथ्रा खोन्थानो थाखाय आङो दिनै नै आंनि जोंनि चेनेलाव जा मुन बादै भिडिअ केसेटआव क्रिएसनाव जों मोनसे माबा होनायदो नोंथांमोना बेखौ नायनानै मोजां मोनो बा साबस्क्राइब खालाम आरो कमेन्ट खालाम माबाफोर मोजां जादों जायाखैखौ कमेन्ट खालामहर दै ओरै जोंना लोगोफोर दानि दिनावथ' बिदिखौ जों मोनफेराखै नाथाय जों आगोलनिफ्राय दंमोन लाइजामजों माने सोरबा गोथोलायनाय मोजां मोनलायनायफोरखौ हरलायलायोमोन आरोना खिन्थु नै दिनैसो मैयासो माने जोंनियावबो मोनसे सासे हिनजावा सासे नाखौ मोजां मोननानै दा लाइजाम हरदो बे लाइजामखौ दा माबादि लिरदो बे गावनि मोजां मोननाय लोगोनो माबादि लिरदो बेखौ जोङो फरायथिना होनि नोंथांमोना खोनासं दानिया नै आं आखायाव लागासिनो दङ माबाखौ ओइ लाइजामखौ आं नायनानै नोंथांमोननो फरायना होनोसै लोगोफोर खोनासं दे मा होनदों जोंहा गोरबोनि जा मोजां मोननायजों मोजां मोनलायनाय माबादि खालामनानै मा खालामदों बेखौ आं खोन्थानो होनि दै लोगोफोर खोनासं नै गोरबोनि अनजालु आंनि गोरबोआव नों अनजालुखौ लोगो मोननानै उसु खुथु उसा बादाव बावलिया जाबाय आदा सना उन्दुनो सुखु गैया जानो लोंनो गोजोना जाबाय माबा एम्फौआ गोरबोखौ उरखांबाय थायो बेखायनो बै बैसागुआव आं थांथारनो गोसो सना जुदि आंखौ बे बैसागुआवनो लाङाब्ला नों हरनाय गासैखौबो हरफिननानै आं सोरगोआव थांगोन सना एसेनोसै I love you very much I am your very much जोब्बाय लोगोफोर बिदि होनना लिरदो दा बेखौ जोङो माबादि मोनदो नोंथांमोना नंगौना नङा मोजां मोननायखौ नोंसोरो मोजां मोनदोंबा साबस्क्राइब खालाम लोगोसे कमेन्ट खालाम दै कमेन्ट खालामनो दाबाव जोब्बाय